भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो नहीं ये मजाक हो रहा है बायजोब्बाय नै दसे बार फैनायावनो बायजोबदो ओमफ्राय बेखौनो बानायबाय आखाइ दोलालाय दिनै
खुन्था माबानानै खुन्था आं गायखांबाय बुंनो थाङोबा आं निजि गाव माने गोग्गाना लानाय जायो माने आं माने गासिखौबो बांसिनानो हायै बायदि आरोना ओमफ्राय जेनेबा बे ओरै न' सायाव बा ओरै गोजौआव जों हिन्जाव माहारिया गाखोनो मोना नालाय ओमफ्राय बेफोर खामानिखौ मावा हालेवनो मोना बेफोर खामानिखौ मावा बाद बाखि जि खामानि जिखिनि मावनाय दङ माने बांसिनानो आं माने हायो आरो ओमफ्राय मा बुंनो मानसिफ्रा बेखौनो माने सोरबा साननो बाय गोग्गाना लादों होननानै बाट बिदि नङा आरोना ओमफ्राय आं हायो नोंथांमोननो सेयार खालामजोबनो आं माने गासिखौबो हाया मानो होनबा बेस्थ' थायो नालाय ओमफ्राय बेखायनोसो बेस्थ' नङा ओमफ्राय नाथाय ओरैबायदि गरम माने थानो बाया जानो बाया लोंनो बाया ओरैबायदि गरम माने बेनिखायनो आङो बानायनाय जायाखै आरो ओमफ्राय दिनै आं बे एसे बे मोनसे बेरा दाखालि बेखिनिखौ ओरैजानिखौ बेखौ ओमफ्राय ओरैजा बिथिं बे उनथिं बेखिनिखौ बे खुन्थाखौ गायदों गायनानै ओमफ्राय मबाइल हमग्राथ' भिडिअ बानायग्रा गैया मबाइल हमग्रा गैया नालाय बेनिखायनो बानायाखै ओमफ्राय दिनै बे बेखिनिया माने होजोबनो हायाखैमोन आं दाखालि ओमफ्राय नैबे दरजासिम दै ओमफ्राय बे ओमफ्राय दरजाया गैला जाबाय ओमफ्राय बायबाय नालाय ओमफ्राय बेखौनो होथेना दोनबाय आरो टेम्परारि बाट उनफ्राव फैसा जायोबा हाजिरा लगायना मोजां खालामसै आरोना बेनो आरोना दिनैनि भिडिअआ ओमफ्राय बेखौ दा खाफ्रानोसै बेखौनो होनोसै एख'आनो गैयाबा ओमफ्राय दरजाखौ मा कार्टन माफोरखौनो होथेना दोनसै आरो गेजेराव मोनसेल' बांजांदे आरो गोख्रोंसो लाना फैबावदो दयनि गोदानालाय माथो जाखो बेखौनो होगोन मोनसेल' जायाना जोंहा बिहाव आफा फैदोंमोन लाजिनानै खारबाय बोरैबा मोनो आरोना जेनेबा लाजिया जेनेबा गासैबो भिडिअ बानायनाय माने इसान बिहामजो भिडिअ बानाय मा बानायो गामिनिफ्रा मिथिजोबखायो ओमफ्राय मा होनो गासैबोथ' नुयो नङा होमबा 2000 माने साबसक्राइबार नङा होमबा गासिबो नुयो ओमफ्राय मिथिखायो आरो थेवबो ओमफ्राय बे लाजिनाय खोथा नङा एसे माने सनमानखौबो लाखिनो गोनां जायो नालाय बेनिखायनो ओमफ्राय आन्दाय जाफिनदोंमोन आरो मोनाखै ओंखायनो आङो दसे बिथिं थाहैदोंमोन आरो बेनिफ्राय मा बुंबावनो दा दिनै बेखिनियानो बिथिंखौ होखांबाय नालाय ओमफ्राय बे बायनायखौल' खाफ्राना होनोसै दा आंनि दाउखौ सिखावआबोथ' लांनो हायो नालाय ओरैनो लाङा लांनाया ओमफ्राय माने ओरैनो बुंबाय नालाय दिनै बेखिनियानो आरो भिडिअआ दिनैनि भिडिअआ बांद्राय दिन्थिदोंनानै दा बुंदो ओरैबायदि जाय ब्रुं ब्रुं खर'बो हवाखै खानायबो हवाखै ओमफ्राय फुङाव दुगैनायानो ओमफ्राय दाबो दुगैयाखै नोंथांमोनथ' मिथिखायो आंनि भिडिअआ देलायनाय बांसिनानो गैया होननानै ओमफ्राय देलायनाय सम गैया आरो बिदि गरमाव माबायदि देलायगोन आयौ आं हानाय नङा बेलेगा माबायदि देलायनानै भिडिअ बानायो आं मिथिया हाला आरो ओमफ्राय दा गोसा गोसा बुंनोबो दानो सोरबा फैलायगोन मानसिफ्रा न' दानो सोरबा फैलायगोन बेबायदि फैला फैलानो दा बे बेराखौ खाफ्रानोसै नायलांदो नोंथांमोना बेखिनियानोसै लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोसे मोजां मोनाखैबा दा खालाम मोजां मोनाखैबा दा नाय बेनोसै आरोना
जोंना दाउ गलार नै दाउ गन्द्रासो ना जाबायना नै थायो आरोना ओमफ्राय सिबनो गोनांनि खोथा गैला जोंना ओमफ्राय ओरै खिया गलांखायो नालाय ओरै सिङाव गाज्रि दा ओरै